दिनैबो जायासै? गैया जायासै उफाय गैला आरो दा नेबायनो थानांसिगोन। औ माथो खालायनो आरो होमब्लालाय गुबुन लामाबो जेबो गैलाबा। औलै सन्जिब गोसोफोरानो असान्थि सान्थि गैया जादों आंहा जेरावबो सुखु गैला। मोजां सम फैयागौ माने थानांगोन आरो बेबायदिनो फैगोन समाबो मोजां समावबो फैगोन सम नांगोन आरो। बेनोथ' नै सन्जिब नों बेनिफ्राय न'आव थांगौमोन नामा? थांनाय माने नोंलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन थांगोन ना थांला? है आइया खायसो खालायबाय दंलै न'आव थांगोनो खेबसे थांनानै फैथोसै बेबो सान्थि मोनबाय थादोंना बेयाव थानानै न'खौ गोसोखांबाय थायोनो हाजारबाबो बेयावनो थाबाय थानाय मानसि खेबसे नायनानै फैथोसै। न'आव थांनायानोथ' थांगोन खोमा र' फैगोन सप्ताफोराव थांनाय जाबा खिन्थागोन दे आङो। खिन्थाबानो जाबाय आइखौ लांफा। जागोन दे आयंआल' थांसिगोन नोंसोर थांला बाजै सुदेमा थाङानो? सुदेमालाय अबाव थांनो हानो आरो दा सुटिबो मोनाना बाबुआ स्कुल दङ आइयानो थांना फैथोंसै दे न'खौ खेबसे नायना फैथारथोसै। रितु नै मोनफैबाय आं रितु दैखौनो गिलासै लोंसै आं। शान्ति ओ शान्ति एक गिलास पानी लाओ। सोर सोर मा मेसेज हरलाबाय थायो बेफोरखौ मेसेज इनबक्सआबो साला बे एक्सचेन्जनि मेसेजजोंनो बुंफबजोब्बाय माखौ एसेबां मेसेज हरबाय थायोथाय। मा जाखो मानसिफोरालाय गैयाना माइले रावबो मा दै गिलाससे बिबाबो मोनलोंला। शान्ति अरे जल्दी करो पानी लाओ गिलास। गैयाना माइले रावबो। रितु खोनादोंना खोनायाखैलै मानसिफोरालाय बेंगा जाजोब्बाय ना मायो। सानसे खस्थ' खालायनानै फैदों मा दै गरदसेबो मोनलोंलालै मानसिखौनो माथो होफैला मा जाजोबखो मानसिफोरा दङना गैमारालाय? रितु रितु आं एसेबां गाख्रबबाय दङ मा रावबो ओंखारलाङा न' सिंनिफ्राय बोरै गांदों मानसिया? मा जाखो मानसियालाय? मा जाखो? माथो नङा नों आंखौ मा जाखो? मानो गाबखो नोङो? मा जादों? नों गाबबायसो थागोना खिन्थागोन मा जाखो? नों खिन्थाब्लासो मिन्थिगोन आं मानो गाबखो मा जादों बुंनाय। नोंखौ बेबायदि गाबबाय थाबोला आं मोजां मोनगोन आरो बुंनाय मा? नों आंनि गाबनायखौ मोजां मोनाबालाय आंखौ गाबनो लुगैयाबालाय मानोथो गाबदों नों आंखौ? मा बुंखो नोङो? बुजियाखै थांखांनायखाय बावगारबाय बुजियाखै। सोर हिन्जावजों बेरायनाय नोङो? सोर हिन्जावमोन बियो? सोर हिन्जावमोन? मा? मामा मोनथिनानैबो मोनथिबायदि खालायनाङा नोङो। थैगोन आङो मोनथिखा नों आंखौ बेबायदि फोथायहेबसु खालायदोंब्ला थैगोन आङो सुइसाइड खालामनानै नों आंखौ थगायदोंब्ला। सोर हिन्जाव बे खिन्था होनदों थाबैनो सोर हिन्जाव? खिन्था सोर हिन्जाव बियो? नोङो स्कुलाव सोरखौ दोनलांनाय सोर गथ'मोन सोर हिन्जावमोन बियो खिन्था होनदो थाब नङाबा थैगोन आं दिनैनो। मानो नांथाबो खुगानि रावा? मानो जेबो ओंखाराखै? मानो फंसेबो राव ओंखाराखै? बुं दानो मा थाथ'खौ नोङो? रितुआ माबोरै मिन्थिगौ आं रितुखौ आरो बाबाखौ स्कुलाव दोनहैनाय बाथ्राखौ? बुं मा जाखो? सोर खिन्थाखौ बिनो? ओरैनो प्रब्लेम सोलिगासिनो दा थार बाथ्राखौ बुंब्ला बियो आरो मायबा खालायना लायाथ' ओरैनो मानसिया थैगोन गाख्रबबाय थायो बे बाथ्राखौ बुंना लाबा आरो मायबा खालायना लायाथ' बियो ओरैनो टेनसनाव थाखादों मानसिया आरो बुंबावबा मा खालायनो आं? बुङाबानो बुं मानो सिरि थाखो? मानसि बुंला सोर हिन्जावमोन बियो सोर गथ'मोन बुं। सोर बुंनाय नोंनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ?
सोर बुंनाय बेखौ मानो नांगौ नोंनो आंहा हाजारथा खामानि थायो सानाव आं अबावबा मा थांगौ सोरखौबा लोगो मोननानै माथोखौ स्कुल मोखाङाव सोर मोनबा मा बेखौनो नोङो सोखामलाबायगोन नामा खालाया आङो मानो खालाया खालायनो गोनांखायसो खालायदों आङो जानला मानला खालायदों नामा आंनि सोरबा सिनायनाय खोमा लामायावनो लोगो मोनबाय माथो होबाय मा गिदिर बाथ्रा जागौ बेफोरलाय नङा नों नंखाय बुंदों नङा नों सोरबा हिन्जावजों रिलेसनाव दङ नों खोन्थायाखै आंनो नों नंखाय बुंदों थगायदों आंखौ सोरजोंबा थाबाय थायो नोङो सोर खिन्थानाय नोंनो नों बुंग्रोनाय हो सोर खिन्थानाय बुं नों मानो थगायदों आंखौ बुं सोर हिन्जाव माब्लानिफ्राय सोलिगासिनो नोंसोरनि बे रिलेसना माब्लानिफ्राय सोलिगासिनो नों गथ'बो दंबावो नामा नोंहा माब्लानिफ्राय लानाय बे हिन्जावखौ बुं नङा बेफोर गासिबो नंखाय सोरबा हिन्जावसोमोन बियो जोंनि अफिसाव मावनाय हिन्जाव नङा नों नंखाय बुंदों नों थाथ' बुंदों नोंनिनो हिन्जाव खोमा बियो नों आंखौ थगायदों नों नायबाय दा नों थगायदोंब्ला आङो थैखागोन मोनथिया नों थगायदोंब्ला थैखागोन आङो नोंहा जुदि सोरबा हिन्जाव दंबावो आंनि अनगायै आं थैखागोन मोनथिया जानला मानला बखिबाय थानाङा नोङो थैनाय बाथ्रा बुंबाय थानाङा आंनि सिगाङाव जानला मानला जाय सोर मा बुङो बेखौनो लालाबायना नांलायबाय थागोन आंजों नंगौखौसो बुंदों आङो ओरैनो बुंगोन नामा ओरैनो बुंगोन आंसो खानि जेबो नायनो हाया जेबो नुनो हाया नों थगायबाबो थगायजाबाय थागोन मालायाथ' खानि नङाना मालायाथ' खाना नङाना बयबो नुखायो रोखानो नों आंखौ खानिखाय गारनो नागिरबाय नामा आंखौ हौवाबाय नोङो मेगन गैयिखाय मेगन नुयिखाय आंखौ गारनो नागिरदों नोङो मालाय हिन्जावनि थाखाय अबाव गारनो नागिरदों आं नोंखौ बुंनाय नोंखौ आं गारनो थाखाय हाबा लादोंमोन नामा नोंखौ आं गारनो थाखाय लादोंमोन नों जानला मानला बाथ्राफोरखौ मानो बुंलाबाय थायो एसे खोथाफोरखौ बुजिनो नाजानाय सिटुवेसना ओरैनो गाज्रिखा नोंखौ आरो सोर मा बाथ्रा बुंनानै आरो गाज्रि खालायबावो आंना ओरैनो खर'फोरा टेनसन जानानै दंखायो दिनैबो खामानिया जायासै नों आरो बिनि सायाव बेफोरखौ मानो बुंलाबाय थायो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया सोर हिन्जाव बेखौ बुंग्रो होनबासो फोथायगोन आङो सोर बुंग्रो नों दासिमबो मोजाङै खिन्थायाखै सोर हिन्जाव बियो बर' हिन्जावनो सोर मार खिथा नङाब्ला मिन्थिखा नोङो सोर मार रावबो नङा सिनायनायसो नों आंखौ थगायनो सानदों नामा बर' हिन्जाव दखना गानलायनायनो बर' हिन्जाव बेयावलाय सोर बर' हिन्जाव दङ आरो नोङो सोर बर' हिन्जाव लोगो दोङो सोर सिनायनाय दोङो जोंनि अफिसावथ' सासेबो बर' हिन्जाव गैयानो खामानि मावनाय नों थगायदों गासैबो बाथ्राखौ मालायनि खुगानिफ्राय खोनानानै गासैखौबो मिन्थिखाजोब्बालाय आंखौलाय आरो मानोथो सोंबाय थादों नोङो मालाय बुंनायानो गासैबो थारबालाय मालायखौनो फोथायखादोंबालाय नोंलाय आरो आंनि बुंनायखौलाय आरो मानो नांबावगौ नोंथ' आंखौ फोथायखाया बिसोरनिखौनो फोथाय सोर बुंदों बेनो नंगौ दे रानाय अबाव नांगौ नों बाथ्राखौ खिन्थालासिनो आंनो फिननाय नांगौ खिन्थाला अबाव नांगौ नोङो आफा दोखो नांज्लायबाय सानैबो औ जों बेखौनोथ' नागिरखादोंमोन दा जों जा गोसो बेखौनो मावनो हागौ खाथि खालानिफोरा खोनादोंबाथ' बांसिनसो मोजां जाबावगोन औ खोनादोंबा हामगौमोन नांज्लायनायखौ बिसोरनिखौ होनबाना जोंफोरनि सायाव जेबो आसिथ्राय नङा रावबो औ बेनोथ' दा जियानो जाया मानो रादायानो मायबा जा रितुआनो मायबा जा दा जोंफोरखौ रावबो आसिथुनाय नङा खारन मानोना बिसोर दा नांज्लायखाबाय गोसानो सैमा मावजिफोरबायदि सोरबा नङा सोरबाथ' खोनादों खाथिनि मानसिफोरा बर'सिफोरा मानसिफोरा खोनादों होननानै आं खिरखि दरजा गासिबो ब्लां खेंनानै दोनखादों आरो लामानि गेटखौबो गुवार खेंनानै दोनखादों जाहाथे बिसोरनि नांलायनायफोरा स्रांनो बायजोआव ओंखारलाङो बिसोरनि दरजाखौबो खेंनाय औ रितुआ जेब्ला गाबबाय दंमोन अब्लानो आङो दरजाखौ रादाय फैयै सिगांनो खेंना दोनखादों ब्लांनो आरो खिरखिखौबो मोजां खामानि मावदों नों फिसा बेनिफ्राय आसोलखौ लाबोदोंना लाबोआखै नोङो लाबोनो होनाया लाबोदों आफा लाबोदों हालां आफा माब्ला फैगोन बे समा दिनैनो फैसिगोन फिसा दसे उनाव
बुंना लाखा गोसोआव जुदि मायबा बाथ्रा दङ बुंनो गोनां औ बुंनानै लाखा मायबा जुदि दङ गोसोआव बुंनो गोनां बाथ्रा माथो इयुनाव खाबु मोनगोन ना मोना आं मिथिगौ बेफोरखौ नोंसोरनो गासिबो खालायजोबदों नोंसोरनो खालायजोबदों एबार बेफोर गासिबो खामानियाव नोंसोरनिनो आखाइ दंजोबो नोंसोरनो गारां नोंसोरखौ ओइ खैसाला मा सान्दों नोङो मा सान्दों आंनि मोदोमाव आखाइ दिखांदों नोङो गोरोन्थि मावबाय नोङो गोरोन्थि गोरोन्थि नों बायदि मानसिखौनो गिगोन आङो नोंखौ बिसोरनि गोरोन्थिया निमाहानि लिस्टआव गोग्लैखाया नोंसोरखौ माब्लाबाबो निमाहा होखाया आङो मानि निमाहा नोंसोर थगायसुला हिन्जाव सानै साथाम गोनां नोंनि हिन्जावा खानि जानो हानाय जों नङा नै मेगन दङ थाइनै नोंनि हिन्जावा नुनो हायैखौ जों नुनो हायो हिन्जावखौ थगाय जोंखौ थगायनो लाब गैया मा नुदों नोङो हो मा नुदों बे हिन्जावखौ बे आंनि हिन्जाव नामा बे आंनि हिन्जाव नोंसोर नुफाया नुस्लाबलाबायनानै मोनथियावसो बुंबानो जागोन नामा आंनि हिन्जाव नामा बियो जोंखौ मा गाइखेर लोंनायखौ उन्दै गथ' सानदों नामा दुधानि सोबग्रा नोंसोर गाइखेर जाग्रा हाथायानो जा बेदर जाग्रा हाथायानो जा नोंसोर साननैसोल' आरो बे न'आव नै बे सप्तासेनि गेजेराव नोंसोरखौ आङो थफ्ला लानानै जोग्लानानै गारहरनो हायाबा आंनि मुंबो रादाय नङा नोंनि बे सिमाङा माब्लाबाबो जाफुङा मोनथिगौ ना नोंनि बे सिमाङा जाफुङा बाथो हागौबा दिनैनो होखारहर लिमिटआव थाना बाथ्रा बुं गिबाय दम गैया नोंहा हिन्जावनि सम्पतिनि सायाव थाग्रा दम गैया बाथो मिनिना लाखा साननैसोनिल' बे मिनिनाया नों थंखा थानायानोसै सैमा मावजिफोरजों खुगा नांनानै जेबो लाब गैया नोंसो सैमा जाबोन थां इन्जय नेगासिनो नोंनि स्कुलनि हिन्जावा बियो माब्लाबा आंनि आखायावनो थैगोन बियो थगायनो सानदों बक्सिनि मेगनाव धुला सारनाया एसेबां गोरलै खोथा नङा